गिबि खन्थाइ, खन्थाइनि मुं बैसागु। आंनि बिखानि सिथ्लायाव मोसाबाय दं, रोजाबबाय दं, मिनिबाय दं नों नों नों। मेगन बेखेवना नायब्ला नुबाय, दैखांना होबाय नों अन्नायनि फालि। खन्थाइनि मुं नोजोर। नोंखौ नुनायनिफ्राय गेवदों मेगन, जादों गोरबोनिफ्राय फैलाव सोमखोर समायना मोदोमफ्रु गोजों। नोंखौ लोगो मोननायनिफ्राय मिनिनो मुसुरनो रायज्लायनो रोंदों, आं आंखौ सिनायदों। सिफुं दामै दामै मेथाइ रोजाबै रोजाबै सावगारि बोयै बोयै खन्थाइ लिरै लिरै सोरांदों गोबां अखाब्लिं हर। सान्दुं अखा बारहुंखा नोंनि अन्नायनि रुगुयाव हमना हान्थिदों बादिंग्लायदों मिनि मिनि। नोंनि अन्नायनि खस'आव उफेले उफेले नुदों जिउनि सिमां। नों आखाइ फोलावना लेंहरदों, नोंनि बिखायाव आं, आंनि बिखायाव नों। नोंखौ नुनायनिफ्राय, नोंखौ लोगो मोननायनिफ्राय आं आंनिफ्राय जाबाय नों नों नों। मोनबाय आंनि अखोरां, आंनि बुहुम, आंनि दैमा, आंनि फोथार, आंनि जिउ, आंनि न', आंनि थं, आंनि आंगो मानसि। खन्थाइनि मुं सोदोब। गोरबोनि फोथार फोथार खालि खिलिखांगोन सोमखोर सोमखोर, बारलांगोन मोदोमफ्रु मोदोमफ्रु। फ्रि फ्रि अखा जाना रोजाबगोन हा मानसिनि सोमखोर मोदोमफ्रु मेथाइ। गोरबोनि सिख्ला सिख्ला मोसाग्लांगोन बायदेमलाय सिदेमलाय। गोरबो गोरबो खालि होगोन फुनना मोजां मोननायनि गाब, होगोन लुना ताजमहल। खुलुमबाय।